गासिबो। मबाइलबो बुख्रुबगोन दा। बेसेबांनि दादागिरि जाखो नोंलाय? बर'फोरखौ बा बर' गामिखौहाय होनायनि मोनसे फाइनाल डिसिसना जाबाय रायजोफोर। बिनि सायावनो नैबे भिडिअखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आरो स्टार्टिं सुरु खालामजेनबाय होननानैबो जोङो दिनैनि दिनाव बुंनांगोन। बे जाथाया जादों, बै समावबो गोबां दावराव जादों। मोनसे चार्चखौ, गंसे चार्चखौहाय जिसिबिजों बुख्रेबलायनाय बेबायदि जोङो बै समाव नुदोंमोन। सान्तिपुर आउटपस्टनि सिङाव थानाय चिरां जिल्ला अदालगुरि खाथिनि मोनसे हा गोदान खालबारि होननाय नैबे गामिखौहाय फिन आरोबाव गोबाव समनि उनावहाय होखारफिननायनि मोनसे टारगेटखौ लानायखौ बा नटिस जारि खालामहरनायखौ जोङो नुनो मोनबाय। नटिसा गैयाब्लाबो सप्तासेसो सिगाङावनो बिथांमोना हरखानाय जादों। अनलि फर बे जायगाखौल' नङा, माखासे जायगाफोरावबो। दा नैबेनि गेजेरावनो दिनैहाय सासे बिमा आइजो बुरैसाखौ बुनानै फैलायनाय काहानि जादों दिनैहाय। दहाय मेक्सिमाम 12थासो टाइमावहाय आंनियाव कल खालामहरदोंमोन बै जायगानिफ्राय। ओमफ्राय आङो बै जायगायावहाय नुजाथिहैनाय जायाखै। ओमफ्राय बिथांमोना खुद गावसोरनो भिडिअ बानायनानै खेबनानै हगारनाय बे फुटेजखौबो माबायदि बुदों, माबायदि आघात मोन्दों, बेखौबो आङो दसे उनाव नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ फुल भिडिअखौ। दा रायजोफोर, आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नुहैब्लाबो नुहैयाब्लाबो फंसे बाथ्राखौसो सोंथि खालामनो सानदों। बै जे एभिकसन खालामनो नागिरदों, बे एभिकसन खालामनो नागिरनाय जायगाखौ एक्सुवेलि आंनि बायदिब्ला बेखौ होथायनायानो मोजां आरोखि आंनि साइडनिफ्राय। खिन्थु जों जेरै सानदों बेबायदि सरखारनियाव बिलकुल जाहैखाया। बिथांमोना माखासे सिस्टेम थायो। दा बुस्थुआ जाहैबाय, बेबायदि हाग्राया दाबसे जायगायाव दङ बा दाबसेल' नङा, दाबनै दाबथाम जायगायाव दङ। बै जायगाफोरखौ मानो एभिकसन खालामा, आं बेखौसो सोंथि खालामनो सानदों। सरकारा जोंनि बर'आनो सरखार सालायगासिनो दङ, बर'खौनो एभिकसन खालामगासिनो दङ। बै सरलपारा 7 नाम्बार लामानि खोलाथिंजाय बा 7 नाम्बारसिमा नांहैबाय, बिनि खोलाथिंजायनि इलिगेल इनक्रजार माने इनक्रस खालामनायखौहाय मानो दिनैसिमावहाय दांहैनोबो हायाखै, दैहैनोबो हायाखै? आरो लोगोसे ओरै भारत भुटान सिमा सेरावहाय, आङो गामिनि नामखौ बावबाय, बे जायगायावबो इलिगेल इनक्रस खालामनाय माखासे जायगाफोर दं। बेखौ मानो एभिकसन खालामहैयाखै? नाथाय गावनि बर'आ बे जायगायावहाय दङ, बेखौल' दांबाय थायो, गुबुनखौ नङा। दाख्लैबो दाबसे जायगानिफ्राय लाइन लाइन ब्लेक पेन्टारफोर लानानै थांनाय। आथिखालावथ' ब्लेक पेन्टारावबो जोंनि मानसियानो बांसिनखा। गावनि मानसियानो बोरायसा बोरायसा मानसिफोरखौहाय खारख'नो हायैनि बुख्रुबलांदों, बुख्रुबलांदों, लानानै थांदों। गोबाङा गाज्रिबो मोननो हागौ, खिन्थु बै जे प्रसासनाव मावग्राफोर, बिसिनि जेबो दाय गैया दै रायजोफोर। बिथांमोनजोंहाय काउन्टार होलायनानै बा बिथांमोनजों नांलायनानै जेबो लाब गैया। बिथांमोना जा आदेश हरजाबाय, बिथांमोना गावसिनि डिउटिखौ मावखानांगौखा। आरो बिथांमोनजोंहाय बुदलायनानै माबा मोनसे आघात साघात दा खालाम। निसय सानसेनि समाव नोंनि फिसायाबो बेबायदि साख्रिखौ लाहैनो हागौ। अब्ला नोंनि फिसायाबो जुदि बुजाहैयोब्ला बियो दुखुनांथाव जागोन। पाब्लिकनि गेजेरावहाय मोनसे दुंहाव थासारियाबो फैगोन। बिसिमहालागै थांनो नाङा। दा बिसोरो आदेश होजानाय मानसिसो। मेन नोंथांमोना जानांगौआ सोर? बे फरेस्ट बिफानावहाय सोर मिनिस्टार जानानै दं, इएम जानानै दं, बिथांमोनजोंसो नोंथांमोननि मेन गेमा। हायोब्ला नोंथांमोना बिसिनि न'आव थांनानै धरना है, बिसिनि न' मोखाङावहाय दावराव खालामहैयो आरोखि। अब्लाबो फरेस्ट डिपार्टमेन्टआव जेसेबांनाखि मावदों, बिथांमोनखौ टर्चार होनो नाङा बा बिथांमोनखौ माबा मोनसे आघात खालामनो नाङा आरोखि। आरो जायफोरा इलिगेल खामानि मावदों, बेफोरबायदिखौ आयेननि गावनि डिउटिनि बाहेरा मावदोंब्ला हले बेफोरखौहाय माबा मोनसे नोंथांमोना साननो हागोन। बिनि सायाव आंहा बुंनांगौ गैया, डिउटिनि बादगा बिथांमोना जुदि खामानिखौ मावदोंब्ला। ओमफ्राय बुस्थुआ दा बे जायगाखौ एभिकसन खालामसिगोन। एभिकसन खालामनानै गुबुन जायगायाव आंनि मिथिनायावहाय सोरनोबा बेबायदिनो एसे एसे हा होनानै बबेबा जायगायावहाय सेटेल खालामहैगोन, नैबे बाथ्राखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फोसावदों होननानै बुंदों। नाथाय बर' मानसिया एसे एसे हाजोंहाय सेटेल जानो हाया दे, बियो रोखाखा। हा बुरजा थासेयावनो जानो गोब्राब जायो बर'फ्रा, खिन्थु हा एसेल'आव बिसोरो मावख्रुबना जाग्राया मा मावना जानो बिसोरो? बेबो मोनसे सोंथि आरोखि। खिन्थु नैबे खालबारिया बुंनो थाङोबा गोबाव जाबाय, दिनैनिल' नङा, बियो बहुद गोबावनि गोलाव समनिफ्रायनो दंसै। एक्सुवेलि आंनि बायदिबा नै जाखिनि बेखौहाय गोबाव समनिफ्राय बिसोरो संसार जाबोदों, बेखौहाय होनानै बिनिफ्राय आरोबाव बारायनो सुबिदा होनो नाङा। आरो बे जायगायावहाय जेसेबांनाखि पाब्लिकफोर दंहैयो, थाहैदों, संसार जागासिनो दं, बिथांमोनखौ गोख्रोङै बाथ्रा बुंबोनांगौ जे जुदि नोंथांमोना बबेबा जायगानिफ्राय फैनानैहाय हाग्रा दाननाय नुयोब्ला नोंथांमोना होबथानांगौ। जुदि नोंथांमोना बेखौहाय माबा मोनसे टारगेट बा डिसिसन लानानै थायाब्ला नोंथांमोननि गामियाबो थांफानायनि मोनसे सम्भाबना दं। बेखौल' लास्ट वार्निं होनांगौ आंनि बायदिब्ला। रायजोफोर, मा बुंनो, नोंथांमोना बै फुटेजखौ नायदो, बिनि उनाव नोंथांनि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फैयोब्लानो जाबाय। सिं जाना गालांजोब्बाय गासिबो। मबाइलबो बुख्रुबदों दा। बेसेबांनि दादागिरि जाखो नोंलाय? बेखौ गावनाय। थांगोन थांगोन, गासै थांजोबगोन, थांगोन थांजोबगोन, जों नायनांगोन। ओमफ्राय थैजासिम नायनांगोन। जों जेल जागोन।